이형아 그리고 위에 같은데. 얘는 사내를 누가 진짜 그잖아. 헐!
Böyle. 와, 당연히 그래, 이거 있겠지. Nó cứ cổ ở đây nè. Thật lạ. Thì cổ ở đây này.
हिनजावफोरखौ गाननो लुबैयो बेबारैनो हाबो लगायजेनना थांनानै बिराद हिंसाबो फांसनाव बुंनो मावनाङा आरो मंगला लाना थांदों दाखालिहाय जोङो सानसे बिदिनो निसाना आरो मैया आरो हाजिरानि फैसा मोनबाय नालाय मैया आरो फुंनिफ्रायनो नांदों बे मुम्बाइनि हाबदों बेखौ लाना दिन दिन थांना दे नोङो ओरैनो माबायदि होनखायो बेबो आरो हाब्रु ओरैनो हाब्रुनो गांसे लानो हागोन हाब्रु मस्थ' हाब्रुनो बेयावथ' दै राना Hey!
ይሰራ ልክ ይሰራ ከዛ
Rồi. Sao cái đồ bảo sao ra vậy? Sao ra vậy?
우리가 전화가 나더라. 앉아봐, 이놈아. 이거 나가는 괜찮았어. 미안해. 맛있어.